खुलुमबाय बयखौबो जेब्लासिम बर'फोरा सेपारेट स्टेट मोना अब्लासिम आं जिराया एमएलए एमपि सीएम जानो थाखाय आङो सोमावसाराखै बेबायदि होननानै बै समावहाय बुंदोंमोन दानि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि बै समाव बुंबोनाय बाथ्राफोरखौ लानानै बारग' इएम गणेश कछारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव माखासे फिनजाथाय होनायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों। बारग' इएम गणेश कछारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव आङो फंनैसो बाथ्रा बुंग्रोनो सानदों आंनि मोनदांनायनिफ्राय बिटिसिआव थाखानाय बर'निनो मोननै राजनीतिक हान्जाफ्रा खौसे जानानै जयैनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लाजानायखौसो आङो हास्थायदों आङो लुगैहरदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बर'निनो थाखानाय मोननै रिजनेल पार्टिया जुदि खौसे जानानै बाहागो लायाब्ला बिटिसिआव बिजेपिआसो सरकार दानो थांगासिनो दङ। बिजेपिनो लामाखौ सोर दिन्थिनानै होदों बिटिसिआवहाय रायजो राजा नोंथांमोना गासैबो मिथियो। दिनै बिटिसिआवहाय नेशनेल पार्टिया हाबफैनानै दिनै बिबारनि बेगरखौ मामाया बिटिसिआव गासैबावबो फोजोबनानै दोनबाय। बे बिबारनि बेगरा बिटिसि बिसायख'थि फैनायनि साननैसो सिगाङाव ओरैबायदि खिलिगोन बिबारनि बेगर खिलिनायखौ नुयोब्ला बिटिसिआव थाखानाय बर'नि मोननै रिजनेल पार्टिया गाबनानै लानांगोन। बै समावहाय दानिफ्रायनो जुदि बर'नि मोननै रिजनेल पार्टिया इउपिपिएल बिपिएफ बे मोननै दोलोआ खौसे जानानै खामानि मावलांखायाब्ला फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय बोरैबा जुदि नेशनेल पार्टिया सालायबाय बिटिसिखौ अब्ला साननानै नायदो बे बिटिसिआ बिटिसि थानाय नंला बे जेनेरेल जालांजोबसिगोन। बेवहाय गुबुन हारिफ्रा लोब लोब फैगोन सोरखौ बादा होनो पावारानो गैलाबा गावनि आखायाव बिदि जाहैगोन रायजोफोर। थांनाय एमपि बिसायख'थिनि साननैसो आगोलाव राङापारा समस्तिनि एमएलए कृष्ण कमल ताती बिथाङा बुंदों बिथाङा बिजेपिनिनो दै बिथाङा बुंदों 2025 বিটিসিত বিজেপিৰে সরকার হব 2025 বিটিসিত বিজেপিয়ে জিতিব বিজেপিয়ে সরকার চলাব বিটিসিখন বিজেপিয়ে লব नै बायदिनानै राङापारा समस्तिनि एमएलए कृष्ण कमल ताती बिथाङा बुंदों जोंनि सिगाङाव। अब्ला साननानै नाय बेसेबा गोबावनिफ्रायनो नेशनेल पार्टिया हाबनो थाखाय बिटिसिआव लामा नागिरगासिनो दङमोन। बिटिआर गोजोनथार जाखांनायनि उनावहाय इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्स जानानै सरकार दानायनि जुनै गमामायैनो बिटिसिआवहाय नेशनेल पार्टिया हाबफैनो हाबाय। इउपिपिएल बिपिएफ नानै बे मोननै राजनीतिक हान्जाया गावजों गाव सोंखारिलायबाय थानायखौ बिटिसिनि माखासे रायजो राजाफोराबो नायनो सुखुयै जाबाय खोनासंनो बाबाय। खालि बिपिएफ खालि इउपिपिएल खालि बिपिएफ आरो इउपिपिएल बेबायदि सोंखारिलायबाय थानाय जाथारि बाथ्रा बुंनाय बेफोरबायदिखौ बिटिसिनि माखासे रायजो राजाफ्राबो खोनासंनो बाबाय नायनो बाबाय। दा बिनिखायनो बिटिसिनि माखासे रायजो राजाफ्राबो मा सानदों मिथिबायना बे आंनि साननानै मोनहरनायसो दै इउपिपिएलनोबो जोङो भट होआ बिपिएफनोबो जोङो भट होआ नांगौबा जोङो बिजेपिनो होगोन बिजेपिखौनो सरकाराव 5 बोसोरनि थाखाय लाबोथ'नि अब्लासो बिपिएफआबो बुजिगोन इउपिपिएलआबो बुजिगोन बैबायदि होननानै बिटिसिनि माखासे रायजो राजाफ्रा दा सानखोमानानै दङ। दा बैसोर बायदि रायजो राजाफ्राथ' बिजेपिनो भटखौ होखागोन नङा होमबा आरामसे देरहानायनि नामाव दङ बिजेपिआ आंनि नुहुरनायावहाय खोनादों बिजेपिआ गावसोरनो जेसेबांखिनि भट नांगौ बैखिनि केपासिटिखौ बिजेपिआ बिटिसिआवहाय खालामनानै लाखाबाय होननानै आङो बे समावहाय मोनथिनानै मोनदों। अब्ला साननानै नाय माबायदि सिंजों खामानि मावगासिनो दं नेशनेल पार्टिया बिजेपिआ बिटिसिआवहाय माबायदि फिल खालामनानै दोनदों। जोंनि रिजनेल पार्टिया गावजों गाव सोंखारिलायनानैनो लांगाब खांग्रांनानै थागोन। रायजो राजाफ्राबो साननाया गाहाम बिटिसिखौ बासायनोब्ला गुबुनखौ सानालासिनो गुबुननो भट होआलासिनो गावनि थाखानाय बर'निनो मोननै राजनीतिक हान्जानि गेजेराव बबेबा मोनसेनो भटखौ होनानै देरहाहोबानो जाबाय। आंनि खावलायनाया बेखिनियानो रायजोफोर आंनि बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला आंखौ बर'नि सासे इउटिउबार होननानै नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। स' रायजोफोर दाना फैदो गुबै आपडेटआवहाय
बारग' इएम गणेश कसारी बिथाङा मा बाथ्रा बुंदों नायनानै लादो। पाब्लिके केनेधरणे आस्था लব मडेल बीटीसी हाग्रामाई কৈছে जी मडेल बीटीसी शिक्षार माने मानदंड उन्नत হয় जी मडेल बीटीसी যাতায়াতৰ মানে দিক উন্নয়ন হয় जी मडेल बीटीसी আমাৰ কৃষক বিলাকে বিভিন্ন সা সুবিধা পায় जी মানে হেৰিত মানে মডেল बीटीसी আমাৰ স্বাস্থ্য দিশত আমি উন্নত কৰিব পাৰো এই চিন্তাধাৰাৰে আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়ে কাম কৰিছিল এটাৰ পিছত এটা কৈ উন্নয়ন কৰি আছিল কিন্তু আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই মুখেদি যিখিনি কয় এইবিলাক মিছা কথা তেখেতৰ কথা আমি কেনেকৈ বিশ্বাস কৰিব সদায় মিছা কথাই কয় তেখেতে কৈছিল বিটিসি চিফ নহম বুলি এটো মিছা কথা তেখেতে কৈ আছিল যেতিয়ালৈ সেপাৰেট ষ্টেট বদলে নাপায় তেতিয়ালৈ আন্দোলন কৰি থাকিম বুলি কৈছিল এই চুক্তিত সাইনেই নকৰিম বুলি কৈছিল বিটিসি মানে বদলেণ্ড সেপাৰেট ষ্টেট যদি নাপায় এইবিলাক কথা তেখেতে কৈছিল আমাৰ মহিলাসকলক মানে সেলফ হেল্প গ্ৰুপৰ মানে ৭৫,০০০ টকা দিয়া এইবিলাক কথা গুখাত মিছা কথাবিলাক আমি কেনেকৈ বিশ্বাস কৰিব ঘৰে ঘৰে চাকৰি দিয়াৰ কথা কৈছিল এইবিলাক কথাখিনি মিছা কথা সুইজাৰলেণ্ড বনাব সুইজাৰলেণ্ড বুলি দেখাই নাই কেনেকৈ সুইজাৰলেণ্ড বনাম মই সিদিনাও কৈছো সুইজাৰলেণ্ড বনাব পৰা বস্তু নহয় সুইজাৰলেণ্ড প্ৰাকৃতিকভাৱে মানে এটো গড গিফটেড মই সিদিনাও কৈছো মানে প্ৰাকৃতিক সৌন্দৰ্য আছে সুইজাৰলেণ্ডৰ পাহাৰ আছে নদী আছে গছ গছনি আছে সুন্দৰ আমাৰ দৰে ডাষ্ট নাই তাৰে ৰাস্তাবিলাক সিলসিলা মই সুইজাৰলেণ্ড গৈছো মই দেখা পাইছো গতিকে সুইজাৰলেণ্ডৰ পৰিৱেশ আৰু বিটিসিৰ পৰিৱেশ বহুত মিছা কথা আজি আমাৰ ৰাস্তা ঘাট ইমান বেয়া হৈছে আজি মানে প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত মানে ইউপিপিএল চৰকাৰে গুণ্ডা টেক্স আজি কুৱৰীৰ পৰা গাড়ী চাৰি যায় আমাৰ এই নৌকাটা অঞ্চল মানে ৰাইজে দেখা পাই আছে এই আজিও ভাইৰেল হৈ আছে আজি দুই তিনদিন ভাইৰেল হৈ আছে মানে ডাম্পাৰৰ পৰা যত মানে তাতে টেন্ডাৰ দিছে তেখেতসকলে নদীত তাতে টেন্ডাৰ দি ফালে চালান তালান লৈ ফালে মানে ইপিনে শিল বালি সাপ্লাই কৰি আছে সেই মানে ডাম্পাৰ বিলাকৰ পৰা এওঁলোকে ২০০০ টকা কৈ মানে ডিমান্ড কৰি ফালে এওঁলোকে গুণ্ডা টেক্স মানে কালেকশ্যন কৰি আছে এই ধৰণৰ আজি বিটিসিত অৰাজকতা চলি আছে গতিকে প্ৰমোদ বড়োৰ দৰে মিছলীয়া মানুহ গাদ্দাৰ মানুহ কাৰাপ্টেড মানুহ আজি মানে পৃথিৱীত আমি দেখা নাই সমগ্ৰ বিটিসিতে এতিয়া যেটো মানে বাইক ৰেলী আজি এই বাইক ৰেলীৰ জৰিয়তে মেছেজটো কেনেদৰে লৈ যাব পাব্লিকৰ সেই এইটোৱে আমি যে বিপিএফ দল মানে সক্ৰিয় হৈছে আগন্তুক নিৰ্বাচনত যে আমি জিকিম ইয়াৰে এটা চিনাৰী আজি আপোনালোকে দেখিবলৈ পাব।